Hello friends, आंनि YouTube channel Knowledge Media and Analysis आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोन आं दिनै HCS नि मार्किं सिस्टेमखौ माबायदि प्रेस कनफारेन्सआव बुंदो बेबायदि आं नोंथांनो बुजायनो नाजागोन। जानो हागौ बेवहाय माखासे कमप्लेक्सिटी दङ जेब्ला फरायसालिफोराव डकुमेन्ट्सफोरा फैगोन जाय माने लिरथायाव जों मार्कखौ होनांगोन मा सिस्टेमाव होनांगोन बे गाइडलाइनआ जेब्ला फरायसालियाव फैगोन अब्लासो जों मिथिगोन रियेलखौ। नाथाय आं प्रेस कनफारेन्सखौ नायनानै मोनसे आइडिया मोनदों बे आइडियाखौ नोंथांमोननो नाजादों। जानो हागौ माखासे फरायसाफोरा बेखौ मिथिनायनि उनावबो बुजियाबो जानो हागौ माने एसे कमप्लेक्स दं बाथ्राया बे कमप्लेक्सिटीखौ आं नोंथांमोननो बुजायनो नाजागोन। स' आसा खालामबाय नोंथांमोन बे भिडिअखौ नायोब्ला जोबजासिम जुदि नायोबा निश्चय बुजिगोन। स' साइन्स आरो आर्ट्स जायफोर साबजेक्टफोराव प्रेक्टिकेल दङ बेवहाय आं भकेसनेलखौ लायाखै, कम्पार्टमेन्टेलनि खोथाखौ लायाखै, रेपिडनि बाथ्राखौबो लायाखै। बेवहाय जास्ट माने फ्रेश स्टुडेन्ट्सनि बाथ्रा होनदों जाय माने साइन्स आरो आर्ट्सआव फरायो खिन्थु आर्ट्सआव गासैबो थाया नङा होमबा आरो साइन्सआवबो गासैबो प्रेक्टिकेल थायो बे नङा। बेवहाय एमआइएल आरो इंराजिनि बाथ्राया केन्सेल थांगोन मानो होनबा एमआइएल आरो इंराजियाव मा प्रेक्टिकेल थाया। स' प्रेस कनफारेन्सआव बे बाथ्राखौ खिन्थु बुङाखै, एमआइएल आरो इंलिसनि बाथ्राखौ बुङाखै। स' नोंथांमोना साननो हागौ जे बेयाव माने एमआइएल आरो इंराजिनि बाथ्राया फैया बेवहाय फैगोन नाथाय बेवहाय प्रेक्टिकेलनि बाथ्रा फैनाय नङा। हमना ला नोंथाङा 3 साबजेक्ट बिनिफ्राय बेसे लागोन 50%। हमना ला मेथ्सआव 90 मोनदों अब्ला बेसे लानांगोन 45 लानांगोन। हमना ला इंराजियाव 80 मोनदों बेसे लागोन 40 लागोन। हमना ला बड'आव 90 मोनदों बेसे लागोन 45 लागोन। स' बे मोनथामखौ लानाय जागोन। बे मोनथामखौ गर दिहुनबा बेसेबां जागोन सानना नाय नोंथांमोना गर दिहुनबा बेसे जागोन बे मोनथामा माने 50% माने हमना ला बेबायदि मार्क मोनोबा बेसे लानाय जाहैबाय 43.33% लानाय जाहैबाय 50%। बे 43.33%आ नोंथांमोननि हायार सेकेन्डारिनि गांबा साबजेक्टआवबो मा जागोन निश्चय एड जागोन। बेबायदि माने सिस्टेमा बेबायदि थांदों आरो बिनि उनाव प्रेक्टिकेलनि बाथ्रा फैबाय। प्रेक्टिकेला बेसे मार्कनि थायो 30 मार्कसनि थायो 30। जेनेरेलि गांथाम साबजेक्टआव प्रेक्टिकेल थागोन, बाय'लजियाव थागोन, फिजिक्सआव थागोन, केमिस्ट्रियाव थागोन नङा होमबा आरो आर्ट्सआवबो खायसे खायसे साबजेक्टआव प्रेक्टिकेल थायो। आर्ट्सआवथ' गासैबो साबजेक्टआव प्रेक्टिकेल थाया नङा होमबा नाथाय साइन्सआव गांथामाव थायो। मोनसे साबजेक्टआव 4 साबजेक्ट साप'ज मेथ्सखौ गारोबा मेथ्सआ 4 साबजेक्ट जाहैबाय नङा होमबा जों 6 खानखौबो लानोबो हागोन। आं बेवहाय नोंथांमोननो गांबानि हिसाबाव बुजायनो नाजागोन। अब्ला प्रेक्टिकेलाव हमना ला 30 थायो। बे 30%निफ्राय नोंथांनो फोरोंगिरिया फरायसालिया बेसेबां होदो बेनो नोंनि मार्क। स' बेवहाय 30% होनदों मिन्स 30ल'बो लानो हागोन जिहेतु साइन्सआव प्रेक्टिकेला आर्ट्सआव प्रेक्टिकेला हायार सेकेन्डारि 12आव मा जायो 30 मार्क्सनिनो जाखायो प्रेक्टिकेला। स' बेवहाय 30% होनना बुंनो गोनांथिबो गैया नङा होमबा आरो 30आ मा 100नि मादाव 30 जिहेतु थियरिया 70नि जायो। स' 30%बो बुंनो हागोन जों अब्ला 30 थायो। बिनि उनाव बे जाबाय इन्टारनेल मार्क नैबे मोनसे 11-12आव जि एजुकेसनेल एक्टिभिटिस हम एसाइनमेन्टआनो जा बायदिसिना एसाइनमेन्टआनो जा स्कुलनि एक्टिभिटिसआनो जा खेला धुलायानो जा एटेन्डेन्सआनो जा गासैबोनिफ्राय फोरोंगिरिया अननानै नोंथांनो बेसे मार्क होयो आरो हाइस्ट बेसे होगोन बेयाव 10 माने बेखौबो 10% होनो हागोन 10%बो होनो हागोन कारण बेयाव 100नि हिसाबाव खालामदों 50% 30% 10% अब्ला 100% जानो 10% नांबावगोन। बे 10%आ बोरै फैगोन बेखौ गोबाङानो बुजिया बेखौ जों 10%बो लिरनो हागोन। आसलथे बेवहाय नाय बेवहाय 10% लिरदोंबाबो बेवहाय गांथाम साबजेक्टनिल'सो हिसाब जाबाय दं बेयो। बेवहाय एमआइएल आरो इंराजिनि हिसाबाव फैयाखै। एमआइएल आरो इंराजिनिखौ प्रेक्टिकेल गैयै साबजेक्टनि बेलायाव नोंथांमोननो फोरोंगोन। बेवहाय मा प्रेक्टिकेल थानाय साबजेक्ट खिनियाल'सो सावरायजाबाय थादों नङा होमबा अब्ला 30 10 10 10 30 30 ओरै जाबाय। बेनि मादाव जेसे होयो 30नि मादाव 27 25 जि होयो 10नि मादाव जेसेबां होयो। दानिया हमना ला बेवहायबो मा मेक्सिमाम 10% बियो सोनारगोन बे मोनथामनि सायाव। बे मोनथामनि सायाव सोनारगोन। बेबोथ' मेक्सिमाम 30 बेबो मेक्सिमाम 30%। That means 10नि सायाव होनो हाया 30नि सायाव होनो हाया जिहेतु प्रेक्टिकेला 30 मार्क्सनिखा अब्ला 30नि सायाव होनायनि सिङावसो होनांगोन 0बो होनो हाया। अब्ला 10नि सिङाव 0थ' होनो हाया माने 3%नि सिङावथ' बहा होनानै नङा होमबा अब्ला मा जागोन 10 up to माने 11-12 ओरै नङा 10हालागै होनो हागोन खिन्थु 9 8 ओरैबो जानो हागोन मेक्सिमाम बांसिनै जि होनो हागोन बिनि खमसो होनांगोन। अब्ला हमना ला सासे फरायसाया 50नि 50खौनो मोनदो माने इयाव जेसे 50%आव जेसे जायो बेखौनो हमना ला कमप्लिट मोनदो बियो। हमना ला सासे फरायसाया 50% मिन्स हमना ला बियो 43.3 मोनबाय
हमना ला बे 30 30खौनो मोनदो हमना ला बिनो फोरोंगिरिया 10 10खौनो होदो अब्ला बेसे जागोन माने 83 पॉइंट बेसे जागोन 83.3 जागोन 83.3 जागोन अब्ला 10% होनदो मैक्सिमम 10% होनदो अब्ला बेसे मोनगोन नाय मैक्सिमम 10% बा मा जागोन 8.33% जागोन 8.33% मोनगोन बि 8.33% मोनगोन बिथाङा नङा होमबा बे जाबाय प्रेक्टिकल गोनां सब्जेक्टनि बेलायाव हमना ला प्रेक्टिकल गैयै सब्जेक्टनि बेलायाव मा जागोन बेवहाय मोननै सिस्टेम होनदों ना प्रेक्टिकल गैयै सब्जेक्ट जेरै साइन्स आसलते साइन्सआवबो थायो साइन्स आर्ट्स कमार्स प्रेस कनफारेन्सआव माबायदि बुंदों आं मिथिया किन्तु साइन्सआवबोथ' प्रेक्टिकल गैयै सब्जेक्ट थायो नङा होमबा अब्ला मा जागोन प्रेक्टिकल गैयै सब्जेक्टनि बेलायाव बेथ' फिक्स थागोन बे फिक्स थागोन नङा होमबा बे फिक्स थागोनबा जिहेतु प्रेक्टिकल गैयै सब्जेक्ट बेयाव मा जागोन बियो मोनसेल' सिस्टेम जागोन हमना ला एमआइल नि बेलायाव मा जागोन जिहेतु प्रेक्टिकल गैया ओंखायनो डाइरेक्ट 40% फोरोंगिरिया 40 होयो ना 40 सिम होयो बे फोरोंगिरिनि सायाव इनस्टिट्यूटनि सायाव हमना ला इंराजि बेयावबो 40% दं जिहेतु मोननैदो 30 + 10 40 जाबाय जिहेतु प्रेक्टिकल गैया नालाय इन्टारनेलानो बेजों प्लास जानानै प्रेक्टिकलनि गैला नालाय बेनोल' जासिगोन माने इन्टारनेलल' जासिगोन 40% आरो बेयाव बे सेमानो थागोन मैक्सिमाम 10% आनो थागोन स' एमआइल इंलिशनि बेलायाव मा जागोन अब्ला हमना ला बिनि 50% मार्कआ हमना ला 50 जादों आं बुंनो नागिरनाय 50% हमना ला 50 आनो जादों अब्ला 50 आरो 40 लोगो नांबा बेसे जागोन 90 बा बेयो बेसे मोनगोन बेयो 90 जाबाय नालाय पार्सेन्ट दिहुनबा मा जागोन जिहेतु 10% मैक्सिमाम अब्ला मा जागोन हमना ला 9 मोनबाय नङा होमबा 9 मोनबाय बेबायदि बुंदो 10 बो जानो हागौ बे बाथ्राया प्रेस कनफारेन्सआव क्लियार जायाखै स' नोंथांमोना हमनो हाबाय जायफोरा साइन्स आर्ट्स कमार्सआव फरायो बिथांमोननि थाखाय मार्किं सिस्टेमा माबायदि जानो हागोन नोंथांमोना गावनो मार्कखौ दिहुनना नायनाय नोंथांमोना मोनसे मार्कशीट बानायना दिन्थिन नोंथांमोना बे मार्कशीटखौ नायबा निश्चय माबा मोनसे बुजिगोन फ्रेन्ड्स नोंथांमोना मोनसे मार्कशीट बानायना दिन्थिनो ट्राइ खालामदों नाय हमना ला सासे फरायसाया मेट्रिकआव मेथ्सआव 93 साइन्सआव 90 ससियेल साइन्सआव 90 आरो बिथांनि मार्कआ बि गांथामानो हाइस्ट हमना ला हायर सेकेन्डारि 11 12 बे जाबाय हायर सेकेन्डारि सेक्सन 11 12 हमना ला बिथांनो प्रेक्टिकलाव फिजिक्सआव 30 हमना ला बे फिजिक्स बे हमना ला केमिस्ट्रि हमना ला बे बाय'ल'जि बेयाव 30 दं हमना ला बिथाङा मेथ्सआ 4 साबजेक्ट हमना ला बिथांनो फोरोंगिरिया इन्टारनेलावबो 11 12 नि गासै एजुकेशनेल एक्टिभिटिसखौ नायनानै स्कुल एक्टिभिटिस इनस्टिट्यूटनि एक्टिभिटिस गासै एटेन्डेन्स माबा माबि हमजोबनानै इन्टारनेल मार्कखौ हमना ला 10 10 होबाय आरो लोगोसे गांनै साबजेक्टआव मा प्रेक्टिकल गैया एमआइल एन्ड इंलिशआव हमना ला बिथांमोननो एमआइलआवबो 40 दो इंराजियाव 40 खौनो दोनना हमना लाबाय मोनसे साप'ज खालामदों नङा होमबा अब्ला बिथांनि मार्कआ माबायदि जागोन प्रेस कनफारेन्सआव क्लियार जायाखै फरायसालिफोराव जुदि डकुमेन्ट्सआ फैयोबा निश्चय बुजिगोन आं दा मोनसे आइडियासो खालामदो नुवाखै नालाय मेट्रिकआवथ' साबजेक्टआ मा गांथामनिल'सो लादो नाथाय हायर सेकेन्डारियाव साबजेक्टआ 6 खान नङाबा गांबा नङाबा गांद' अब्ला आं गांबाखौ लाथ'बाय दानियाबा माबायदि एड खालामगोन बाखि बेयावबोथ' मार्क दाजाबनांगोन इंलिश एमआइलआवबो अब्ला बे गांथामनि 50%आ बेसे जागोन बेनि आधाया बेसे जागोन 46.5 बेनि आधाया बेसे जागोन 45 बेनि आधाया बेसे जागोन 45 बे मोनथामनि गড়ा बेसे जागोन गड़ मिन्स गांथाम नालाय 3 दो डिवाइड खालामनांगोन 45.5 स' 45.5 मार्कआ जागोन मा बेस गड़ बे मेट्रिकनिफ्राय फैगोन बेनिफ्राय मा गड़ाय 45.5 फैगोन दानियाबा जोङो साबजेक्टनि मार्कखौ दिहुननो ट्राइ खालामनो बेबायदि नङाबो जानो हागौ फरायसाफोर बेबायदि नङाबो जानो हागौ मानो होनबा दासिम आं नुथ'वाखै दानिया बिथाङा फिजिक्सआव बेसे मार्क मोनगोन फिजिक्सआव बेसे मोनगोन नायदो 45.5 फिजिक्सआव बिथाङा बेसे मोनगोन नाय 45.5 आरो हमना ला 30 दो बिथांनो प्रेक्टिकलाव हमना ला इन्टारनेलाव 10 होदो नाय बे मोनथामजों दाजाबबा बेसे जागोन नाय 85.5 जागोन 85.5 जागोन अब्ला बिथाङा बेसे मोनगोन एडिशनेल मार्कखौ जिहेतु 90 बा 9 जायो 85.5 बा मा जागोन 8.55 जागोन 8.55 मोनगोन अब्ला बिथांनि फिजिक्सनि मार्कआ बेसे जागोन 94.05 जागोन बिथांनि मार्कआ निश्चय फिजिक्सआव 94.05 जागोन बेबायदिनो नोंथाङा केमिस्ट्रिनिखौबो दिहुनदो केमिस्ट्रियाव बेसे फैगोन आसलते जिहेतु बेयो
माने मेट्रिकनिसो मार्क नालाय बेनिखौ बेयाव एनके रेट खालामनाया जिहेतु साबजेक्ट गांबा स' 45.5 प्लास खालामलायदो बेवहाय बेसे जागोन 30 प्लास खालामदो 10 प्लास खालामलायदो खालामनानै जा मोनो बे जाहैलायसिगोन नङा होमबा बेबायदिनो हमना ला बाय'लजिनि बेलायावबो बेनो जागोन बेबायदि प्लास खालामलांबा ओंखारगोन बेवहाय 45.5 प्लास हमना ला बेवहायबो बेसे 30 होदो प्रेक्टिकेलाव बेवहाय 10 होदो ओमफ्राय बेबायदिनो मार्कखौ मोनहैगोन बिथाङा स' बेबायदिनो बाय'लजियाव मोनबाय गांथाम इलेक्टिभनि ओंखारबाय नाथाय दा फैबाय एमआइएल आरो इंराजि एमआइएल आरो इंराजिनिया माबायदि जागोन नाय हमना ला 40 होदों ना हमना लाबाय एमआइएलआव आसलते 40 होनाय नङा खम होगोन 40 into 45.5 नेदो प्लास खालामना हो बेसेबां होनब्लानिया 85.5 जागोन निश्चय 85.5 जागोन बेबायदिनो इंराजियाव हमना ला 40 मोनदों बिथाङा बेयाव माने इन्टारनेलाव जिहेतु बेयाव प्रेक्टिकल गैया साबजेक्टआव होमबा 40 आरो बे 45.5 दो प्लास खालामो बेसेबां 85.5 जागोन जुदि एमआइएलआव 85.5 जाबायबा आरो मा थाबावबाय मोनसे एडिशनेल मार्क थाबावबाय एडिशनेल मार्कनि बेलायाव मा जागोन अब्ला एडिशनेल मार्कआ जिहेतु 10% हाइस्ट थायो स' 85.5 नालाय मा फैगोन बेवहाय 8.55 फैगोन स' 8.55 खौ प्लास खालामो बेसे जायो नोंथांमोना दाजों नायदो बेसे जायो 8.55 ओरै प्लास खालामना नायदो नङा होमबा नोंथांमोना टाइम वेस्ट खालाम एनिबा रिजिस्टार 14 स' 94.5 94.05 बेबायदि जागोन मार्कआ बेबायदिनो इंराजियावबो जुदि 40 मोनदोंबा मार्कआ सेमानो जागोन स' बिथांनि मार्कसियाव मा जागोन अब्ला मार्कसिया मा जानो हागौ सब ओरैनो जाजोबनो हागोन 94.5 सरि 05 बिदि मा जानो हागौ गांबावबो जानो हागौ आरो 6 खान लायोबा 6 खान बेबायदिनो जानो हागौ आरो आर्ट्सनि साबजेक्टनि बेलायाव बेनो बा कमार्सनि साबजेक्टनि बेलायाव बेनो जेराव प्रेक्टिकेलानो गैया गांसेयावबो बेबायदियाव बै एमआइएल आरो इंराजिनि बायदि जाजोबगोन गासैबो मार्कआ जिहेतु प्रेक्टिकेल गैयाबा एमआइएल आरो इंराजियाव जेबायदि मार्कआ एड जादों बेबायदिनो सेम जागोन आर्ट्सनि बेलायाव खालि बेवहाय मा जागोन 30 मार्क्सआ गैया बेवहाय आर्ट्सनि बेलायाव बे 30 10 10 नङालासिनो मा जागोन नैबेखिनि पार्टआ गैया बेखिनियाथ' 50% जाबाय नङा होमबा बेखिनि पार्टआ आर्ट्सनि साबजेक्ट आरो प्रेक्टिकेल गैयि साबजेक्ट एखे मिनिं जेरै डाइरेक्ट जाखासिगोन बेबायदि डेट मिन्स सिस्टेमा मा जाहैगोन अब्ला 50 30 10 10 आरो मोनसे सिस्टेमा जाहैबाय मा 50 40 10 स' बेनो मेथडआ स' नोंथांमोना गाव गावनि मार्कखौ गावनो दिहुननो हासिगोन जुदि नोंथांमोना गासैबो इन्टारनेल मार्कखौ मिथिगोबा प्रेक्टिकेल मार्कखौ बेसे होदो फोरोंगिरिया बेखौ मिथिगोबा मेट्रिकनिखौथ' मिथिखागो लोगोसे नोंथांमोनखौ आं लास्टआव मोनसे बाथ्रा बुंनाय आं जा नोंथांमोननो भिडिअ दिन्थिनो थांदों बेयोदि 100% कारेक्ट बे नङा मोनसे आइडियासो जिहेतु जोबोर कमप्लेक्स दं बे मार्कआ जेब्ला फरायसालिफोराव डकुमेन्टसा फैगोन जेराव जोङो मार्कखौ लिरनांगौ सिस्टेम गाइडलाइन बेफोर फैयोबासो नोंथांमोना आसलखौ मिथिगोन जुदि बुजिबायबा प्लिज लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आंनि बे भिडिअखौ जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ अन खालाम लोगोसे अल बेल आइकनखौबो थुनो दाबाव स' थेंक इउ